आंना माने एथबां प्रेक्टिसबो गैयामोन माने आं निउ बङाइगाव रेलवे वार्कशपआव 1 इयारनि प्रेक्टिस कर्स लागासिनो माने रेस्टखौ मोना आरोना खारनो खामानिया माने एसे हार्डानो जायो नालाय ओमफ्राय दा थेवबो प्रेक्टिस गैयाबाबो आं खारफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे आं आंनि हानायखिनि टाइमाव हाबनो हादों माने आं आराय घन्टानि सिगां हाबनो हादों बेबायदि मोन्दों आं गावखौनो गाव माने आं माने खारनाया एसे टाइमा बयनिख्रुइ लेटाव हाबदोंमोन ओमफ्राय जायफोरा ओमफ्राय सिगां खारदों बिसोरखौ गारबोनानै हाबफैनो हानायखाय माने बिसोरबो आराय घन्टायावनो हाबनो हादों होननायखाय आंबो आंनिखौ माने सिगां जागोन बायदि मोन्दोंमोन आराय घन्टानि सिगां आं जेरै ओरै 26 किल'मिटार साख्रिखौ मोनगोन बायदि साख्रिखौथ' माने जिनिजों सोयोबा आं मोनगोन बायदि मोन्दों आंखौनो जुदि आसा दं जिनिजों सोयोबा आंखौनो आं मोनगोन बायदि मोन्दों आंनिया गनसा बसुमतारी आं सिम्बोरगावनि ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जा ओमफ्राय सिम्बोरगाव थालिरबारिनि फार्स्ट टाइम बिटिसिनि फरेस्ट माबायाव खारजेनदों नामा फरेस्टनियाव आं इबार फार्स्ट टाइम खारजेनदों आं सिगाङाव आसाम पुलिसाव खनसे खारखांबायमोन ओमफ्राय जादोंबावबो माने 11:47 ना बबाव हाबनो हादों आं हा एस आंना 26 रानिं साख्रिखौ मोनोब्ला माबायदि मोनगोन साख्रिखौ मोनोब्लाथ' जोबोद एक्साइटेड फैगोन न'खरनिबो आंनिबो आरो आंनि खस्थ'नि हार्ड वार्कनि थाखाय जोबोद एक्साइटेड माने मोजां मोनगोन गोसोआव साख्रि जानायनि उनाव हाबा जानायनि सिन्था आं हाबानिथ' इन्टारेस्ट गैया बास आं माने लागोन लानाया ओमफ्राय एसे उनाव लागोन आरो ना माने आंनि केरियारखौ आं खालामग्रोगोन आं केरियार दाखांनायनि उनाव जुदि आं माने आंनि फेमिलि दानो हागोन बायदि मोनोब्ला आं लागोन हिनजावखौ न'खरनि सोमोन्दै नायग्रोगोन फार्स्टआवहाय ड्रिमा बेनो जुदि बिटिसिआव जेबो गेनाखान्थि गैयालासेनो साख्रिखौ होनो हायोब्ला सिगांनि बायदि जायालासिनो एबारनि जेनुइनजों जागोन बा खालामथों आं बेखौनो बिटिसि सरकारनिसिम माने मानगोन आं जोंनिनो चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनिफ्राय माने रिकुवेस्ट खालामो सारखौ जाहाथे जोंनि खस्थ'खौबो नायो ना पाब्लिकफोरनि खस्थ'खौबो नायो पाब्लिकफोरनि माने सापर्टजोंसो साराबो थांदों दा बेनिखायनो जों पाब्लिकफोरखौ जाहाथे खस्थ' होआ आं बेखौ आसा खालामो आरो सारनिसिम माबायदि खारनायाव सुबिदा खारनायावथ' माने प्रेक्टिस खालामाबाथ' हागोन डिपार्टमेन्टनिफ्राय दैफोराथ' जोबोर एभेलेबेल ओमफ्राय जोंनो ORSबो होदों माने मोजाङानो आं गाज्रि मोनाखै दै नांगौखिनि मोनदों आरो ना एभेलेबेल दैया माने मानसिफोराबो फेसिलिटिफोरा मोजां सापर्ट खालामदों आरो रानिं खालामनायाव फिजिकेल टेस्टआथ' जाबाय राइटेन टेस्ट ओमफ्राय बाइबा टेस्ट जागोन बेखौथ' आं खबर गैया बिनि काटअफ फैगोन खोमा ना माबानि फिजिकेलनि ओमफ्राय बिनि उनाव राइटेन एग्जामनि गावसोर राइटेन टेस्टनि थाखाय आलदा डेट लागोन खोमा CSBनिफ्राय आं साखारा जागोन आंथ' दा माने RRBनि एसे प्रिफार खालामगासिनोखा नालाय इजि जाहैगोन बिटिआरनिल'सो नालाय आसामनि सायावनो जागोन कुइसन बारा हागोन बायदि मोनदों आङो मोननैयावबो फरेस्टार ग्रेड 1आवबो ओमफ्राय फरेस्ट गार्डआवबो